तामुलपुर समस्तिनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। 43 नं तामुलपुर समस्तिनिफ्राय थांनाय समाव आङो इउपिएससि एग्जामनि थाखाय एपिएससि एग्जामनि थाखाय साबा फरायसाफोरखौ कचिं होदोंमोन, जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय जोंनि समस्तिनिफ्राय फरायसाफ्रा गावखौनो अफिसार हिसाबै दाफुंलांनो हायो। नाथाय नैबे बोसोरनिफ्राय आं एसे आलादायै सिन्था खालामदों, जाहाथे जोंनि तामुलपुर समस्तिनि फरायसाफ्रा एमबिबिएस आव एडमिसन मोननो हायो, क्वालिफाइ जानो हायो। बिनि थाखायनो क्वालिफाइ जानो थाखाय फ्रि निट कचिंनि थाखाय आं बेबस्था खालामनो नागिरदों, जेराव साबा फरायसाफोर तामुलपुर समस्तिनि साबा फरायसाफोरखौ बे कचिंनि थाखाय जों सायख'गोन। दा बे सायख'नायनि राहाया जोंहा मोनसे नाम्बार थागोन। बे नाम्बाराव जोंनि फरायसाफ्रा वाट्सएपाव हाइ बा हेल' होननानै जेब्ला लिरनानै हरगोन, लिरना हरनायनि उनाव बे साफ्रोमबो फरायसानि वाट्सएपाव मोनसे रेजिस्ट्रेसन फर्म फैगोन। बे रेजिस्ट्रेसन फर्म फैनाय लोगो लोगोनो बेखौ फिलआप खालामनांगोन आरो जोङो फैगौ 6 जुनाव जोंनि लास्ट डेट जागोन एप्लाइनि, आरो लोगोसेनो 8 जुनाव जोंनि एग्जाम जागोन। एग्जाम सेन्टारा जोंना तामुलपुर हायार सेकेन्डारि। दा बेखायनो बेनि गेजेरजों आङो जाय नाम्बार बे नाम्बारखौ बुंनानै होनो नागिरदों। कन्टेक्ट नाम्बार बे जाहैबाय 7099078514। बे नाम्बाराव वाट्सएपाव हाइ हरोब्लानो बे साफ्रोमनिबो वाट्सएपाव मोनसे जोंना जि एप्लाइ फर्म बे एप्लाइ फर्म फैगोन। दा बेखायनो बयखौबो आङो अनलाइन खालामनो थाखाय खावलायदों आरो टटेलि मेरिट बेसिसाव जों बे साबा फरायसाफोरखौ सायख'गोन आरो सायख'नानै गुवाहाटीयाव बेखौ दैथायहरनायनि बेबस्था खालामगोन। जोंनि कचिं बे कचिंआ जोंना 11 मान्थ जागोन। जोङो 11 मान्थआव कमप्लिटलि फ्रि अफ कस्ट आंनिफ्राय जों बेखौ हरनाय जागोन। बेखायनो स्टाडि मेटारियेल्सनिफ्राय लानानै जानायसिम हस्टेलसिम गासैखौबो जोङो बेवहाय प्रभाइड खालामनाय जागोन। खिन्थु पकेट मानिनि बेवहाय प्रभाइड खालामनाय जानाय नङा। दा सोलोंथाइ नांगौ जिखिनि नांगौ बेखिनिखौ जोङो प्रभाइड खालामनो थाखाय खालामनानै जोंनि तामुलपुर समस्तिनिफ्राय फैबाय थानाय समाव जाहाथे गोबां MBBS कर्सआव जाहाथे सिट मोननो हायो बेनि थाखाय मोनसे नैबे आंनि नाजानाय। जोङो APSC super 5 खालामदोंमोन, जेराव साबा फरायसाफोरखौ जोङो फोरोंदों। बेनिनो साथामा मेन्स एग्जाम जिरायदों। बेनिनो सासे फरायसाया थांनायाव APSC allied सार्भिसाव साख्रि मावगासिनो दङ। नेक्स्ट इयाराव जों सुपार 10 होदोंमोन। दा सुपार 10नि फरायसाफ्रा कचिं फोजोबनानै फैबाय आरो बे फरायसाफ्रा दिनै स्टाडि खालामगासिनो दङ। नाथाय दिनै मेडिकेलनि इन्ट्रेस्टआ जोंनि समस्तियाव बांसिनखौ जों नुनानै दा बेखायनो मेडिकेल लाइनाव जोंनिफ्राय साबा फरायसाफोरखौ एबार फोरोंनो थाखाय राहा लादों। आरो एभ्रि इयार नैबे बोसोरल' नङा, फैगोन बोसोरावबो बा एभ्रि इयाराव जोङो साबा साबायै जोङो तामुलपुर समस्तिनिफ्राय आंनिफ्राय मेडिकेल एन्ट्रेन्सनि थाखाय क्वालिफाइ जानो हानाय बायदि फ्रि कचिं होनायनि थाखाय बेबस्था खालामगोन। ছাৰৰ এটা সপোন আছিলে যে আমাৰ তামোলপুৰ সমষ্টিৰ পৰা মানে যদি ডক্টৰ বা তেনেকুৱা ধৰণে ষ্টুডেণ্টখিনি ডক্টৰী পঢ়ি আগবাঢ়ি যাব পাৰে, তাৰ কাৰণে তেখেতে আমাৰ আগ্ৰহ প্ৰকাশ কৰিছিলে। চ' আমি তেখেতসকলক সেইকাৰণে এপ্ৰ'চ কৰি ক'লোঁ যে আমাৰ তাতে আমি অলৰেডি SPM and লালান্স কোচিঙে উন্নত মানদণ্ডত হাইব্ৰিড মডেলত আমি ক্লাছ কৰাই আছোঁ, য'ত বহুতখিনি ভাল এক্সপিৰিয়েঞ্চ ফেকাল্টি আছে আমাৰ লগত। তেখেতসকলে already more than 20 years 25 years down the line পঢ়াই আহিছে নীট আৰু JEE কাৰণে। তো তেখেতসকলৰ এক্সপিৰিয়েঞ্চ আৰু নতুন টেকন'লজি যিটো আমাৰ হাইব্ৰিড মডেল বুলি কওঁ, অফলাইন অনলাইন দুইটা মডত ক্লাছ হয় আৰু বেকআপ ক্লাছ থাকিব, প্লাছ ৰিমেডিয়েল ছেশ্যনছ থাকিব, তেনেকুৱা ধৰণে ষ্টুডেণ্টখিনিক গাইড কৰি আগবঢ়াই লৈ যাব। আৰু অলৰেডি SPM and লালান্সৰ ৰিজাল্ট বহুত ভাল এতিয়ালৈকে যিমানখিনি আছে। আৰু মই ক'ব বিচাৰোঁ যে আটাইতকৈ এক্সপিৰিয়েঞ্চ টীমটোৱে হৈছে এতিয়া SPM and লালান্স যদি নীটৰ কাৰণে ভাবে। তো ছাৰে সেইকাৰণে আগ্ৰহ প্ৰকাশ কৰিছিলে যে আমাৰ ষ্টুডেণ্টখিনিকো আমি নীট JEE কাৰণে পঢ়াওঁ। তো এইটো এটা বহুত ভাল ইনিচিয়েটিভ হয় ছাৰৰ ফালৰ পৰা। আমাৰ সন্মানীয় বিধায়ক জলেন দৈমাৰী ছাৰৰ ফালৰ পৰা এটা বিৰাট ভাল ইনিচিয়েটিভ হৈছে। আৰু মই ভাবোঁ আগন্তুক দিনত এই সুবিধাখিনিয়ে সমষ্টিৰ কাৰণে সুখবৰ কঢ়িয়াই আনিব। তো অলৰেডি ছাৰে গোটেই ইনফৰ্মেশ্যনখিনি দিছেই নীটৰ কাৰণে। আৰু নীট গোটেই কৰ্চটো হৈছে নীট ড্ৰপাৰ্ছৰ কাৰণে। যদি ষ্টুডেণ্টে কিবা কাৰণত কনফিউজ হ'ব বিচাৰে, তো সেইটো কাৰণে মই কনফিউজনটো দূৰ কৰি দিব বিচাৰিছোঁ যে এইটো এটা নীট ড্ৰপাৰ্ছ কৰ্চ হয়, এবছৰীয়া কৰ্চ হ'ব। তো তাতে ষ্টুডেণ্টখিনি ৰেচিডেঞ্চিয়েলি থাকি পেলাই গুৱাহাটীত ক্লাছ কৰিব।